मोनसे सिमां जिउनि आइ गैला आफाबो गैला जिउ सानसुथिर समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया रायजो राजाफोरनो माखासे खोथा फोरमायदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मेनि ससा, उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि, सोरबा राजखान्थि हान्जानि CM, सोरखौबा MP होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। मा मेथाइ लिरदोंमोन बेखौ फोरमायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां, इउजि ब्रह्म बिथां, मेनि ससार बिथां आरो जोबनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै आङो बुंगोन जे नोंथांमोना बिथांमोन साब्रै व्यक्तिखौ सोरखौबा राजनीति दैदेनगिरि, सोरखौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, सोरखौबा MP, सोरखौबा CM होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। दा मा मेथाइ लिरदों आं दसे उनाव बुंगोन। दा गिबियावनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा, आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा? जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ लिरनायाव दावराय देख्रेब आरो फुंखा महिलारिमोनहा हेफाजाब होफादोंमोन। बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। मेथाइया माबायदि जानांगौ बेखौ हाग्रामा महिलारिया गावनो लिरदोंमोन। बे मेथाइखौ बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। गिबियावनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ लिरनायाव दावराव देख्रेब सार आरो फुंखा महिलारि सार बिथांमोना हेफाजाब होदोंमोन होनना आं मिथिगौ। आरो मेथाइया माबायदि जानांगौ निस्सय हाग्रामा महिलारिया लिरनायाव बे खोथाखौ बुंदोंमोन। दा मेथाइया ओरैबायदि, जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ हाग्रामा महिलारिया लिरनाय दै। बे मेथाइखौ मानो लिरदों, गुबै ओंथिया मा, बे मेथाइखौ मोजां खोनासंबा हमनो हागोन। दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि, दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि। बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो होननानै बुंदों। दा बे मेथाइखौ मानो लिरदों, बिनि मेथाइनि गुबै ओंथिया मा, बिथाङा मेथाइखौ खोनासंबा नोंथाङा हमनो हागोन। बर'खौ लिरदो, बर'खौ फरायदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय नोंथांमोना बर'खौ लिरदो फरायदो होननानै बुंदों। आं बेखौ ओरैबायदि साननानै लादों, बिथांमोना बै समाव जातिनि सेन्टिमेन्ट थानायखाय, जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइनि महर मोनदों होननानै आं सानो। बै समाव जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइ महर मोनदों। जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव, मुलुग बिखायाव। जों थांनानै थागोन। मानो होनोब्ला बिथांमोना बै समावनो हारिनि थाखाय नांनो ओंखारबोनाय व्यक्तिमोन, जायनि थाखाय बिथांमोना मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला जिहेतु लिरनो हाया, मोनसे गोरबो सिङाव जाखांफैयाबा मेथाइखौ जिहेतु लिरनो हाया, बिथांमोना बै समाव बे मेथाइखौहाय बर' हारिनि जानानै लिरदोंमोन। दा बेबायदि जोङो मिथियो हाग्रामा महिलारियाबो सासे बर' मेथाइ लिरगिरिमोन दै।
बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बिथांमोनहा बै समावनो हारिनि नांनो ओंखारबोनाय सुबुं जायनि थाखाय बिथांमोनहा मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला लिरनो हाया मोनसे गोरबोनि सिंनिफ्राय जाखांफैयाब्ला लिरनो हाया बिथांमोनहा जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव मुलुग बिखायाव जोंनि राव जोंनि थुनलाइ हारिमु धोरोमखौ गोबानानै बै समाव बर' हारिनि जानानै लिरदोंमोन जों सिनाय जाबाय बर' होननानै मानसि महरै हाग्रामा महिलारियाबो सासे बर' मेथाइ लिरगिरिमोन जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो आरो नैथियाव मोनसे मेथाइ लिरबावदों गामिनि सासे अनजालिखौ लानानै बे मेथाइखौ रोजाबदोंमोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ आरो नैथियाव मोनसे मेथाइ बिथाङा लिरबावदों बे मेथाइखौ आं मोनसे खनना बावदों दंबावो मेथाइआ गोबां जे ओरैबायदि मोनसे मेथाइ लिरबावदों बिथाङा गामिनि सासे अनजालिखौ लानानै आरो संसार जायैनि खोथाखौ लानानै बिथाङा बे मेथाइखौ लिरदों बेनो जाहैबाय आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिलारिया लिरनानै गालांदों बिथांमोनहा बिटिसिनि बारग' सिबल' नङा बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोनहा मेथाइ लिरगिरिबो होननानै फोरमायदों बिटिसिनि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बे मेथाइखौ खनदों जोंहा मानगोनां मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म आदाया दिनै बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिला लिरनानै गालांदों आरो खनदों बिथांमोना सासे बिटिसिनि बारग' सिबल' नङा सासे बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोना मेथाइ लिरगिरिबो आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंदों आरो मोनसे मेथाइ दंबावो आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों जे ओइ ददेरे आंनिया खननाया जायाखै खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो ओइ ददेरे खोथा गैया आगै खोथा गैया खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो बे मेथाइखौबो जोंहा आदा बिग्राय ब्रह्म बिथाङा खनदों आंनि खननाया एसे मिसलेट जाबाय दा जेखिजाया आं मिन्थिल' होदों मेथाइआ बेबो हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय दा जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय मेथाइआ जोंनि गोसोआव मा लाबोनो हागौ दिनैनि तारिखाव दिनैनि समाव बर' रावखौ लानानै बेसेबां गोजौलांनायनि खोथा बर' रावखौ लिरनायनि खोथा बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनासंबा मिथिगोन अब्ला दिनैनि दिनाव बे बर' राव फोथांना लाखिनायनि बै समनि सेन्टिमेन्टआ बै समनि गोसोआव जाखांफैनाया दा दंना गैया बेखौसो जों दिनै नायनांगोन दाबो बे बर' रावखौ फोथांना लाखिनायनि मिजिं सिमाङा मेथाइआव जेरै दोङो बेबायदि दाबो गोसो इसिङाव दंना गैया बेखौ जों मिथिनो नाजानाया जोंनि थाखाय गोनांथि जेखिजाया हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मेथाइखौ आं लिरनाय होननाय खोनादों नाथाय बे मोनथामखौल' आं होबाय आंनि गोसोनि दरखं मोखाङाव नेक्स्टआव मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौबो नोंथांमोना सासे बारग' एमपि होननानैल' मिथियो जानो हागौ बा दानि केबिनेट मिनिस्टारल' होननानै नोंथांमोना मिथियो जानो हागौ बा आगोलनि आबसुनि आफादगिरि बा दैदेनगिरि होनना मिथियो नाथाय बिथाङाबो जे मोनसे जाथिखौ लानानै मोनसे मेथाइ लिरलांदों बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खनना होनो नागिरदों
बेनो जाहैबाय बे मेथाइखौ खनदों आदा फेमास सिंगार जोंनि बर'निनो गौतम ब्रह्म बिथाङा गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि रावखौनो लानानै बिथाङाबो लिरदों बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव आइनि गोदै राव गायसन फैगोन आं आइनि मुसुखा गायसन फैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव बेनो जाबाय इउजि ब्रह्म सार बिथांनि मेथाइ दा बिथांनि मेथाइ खननायनि उद्देश्य आरो थाखोमानाय बिनि ओंथिया मा बिथाङा बुंदों बर' रावखौ लानानै बिथाङा लिरदों बर' रावा बेसेबां गोदै बिमानि रावा बिथाङा गौरां सेराव गायसनना दोननो थाखाय खाम्फा बिथाङा बुंदों दिनै बै समनि जातीयनि सेन्टिमेन्ट आरो हारिखौ लानानै जा साननाय मोन्दांथि बै समनि आरो दानि बे फारागथिया मा जानानै दङ बिथांमोननि जातीय सेन्टिमेन्ट बै समनि बर' रावखौ बेसेबांबा गोजौ लांनाय आरो दा बर' रावखौ सोर मा खालामनो नागिरदों अब्ला दिनै बर' रावखौ बेबायदि खाम्फा गायसनना दोननो लुबैनाय थांखि आरो नोजोरा बै समाव मामोन आरो दा माबायदि बेखौ गोसो सिङाव जों रावबो दिनै मिथिया बिथांमोननि साननाय नोजोरखौ नाथाय मेथाइनि गेजेरजों जोङो मिथिगौ बिथांमोना बर' रावखौ गोजौ फारसे लांनायनि थांखिजों बे मेथाइखौ लिरदों बिथाङाबो निस्सय गोसोआव जाखांफैदों जे बर' रावखौ लानानै आं बेबायदि मोनसे मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायहोनो थाखाय जोङो मानगोनां गौतम ब्रह्म बिथाङाबो बे मेथाइखौ खनदों आरो दा नै थामथियाव आं बेखौ बुंबावनो नागिरदों आरो मिहिनीश्वर सार बिथांखौ नोंथांमोना BKWSC नि CM ना मिथिगौ बा UBPनि प्रेसिडेन्ट बा सासे टिचार होननानैबो नोंथांमोना बेल्टी होननानैबो दैदेनगिरि होननानै नोंथांमोना मिथिनो हागौ नाथाय बिथाङाबो सासे मोजां मेथाइ लिरगिरि जाय मेथाइखौ बिथांमोना दिनै गोबां मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायदों बे मेथाइयानो जाहैबाय नै गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावगारलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बायद' लीलाबतीया बे मेथाइखौहाय खनदों गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बेसेबां मेहेर गोनां ओंथि गोनां मेथाइ बेयो बारा गोबाव जायाखै बे मेथाइया थांनाय बोसोरावसो हयथ' सुजुदों बिथाङा फोरमायगासिनो दङ मिडियानि गेजेरजों मेथाइनि गेजेरजों जोंनि अलखदा बै समाव जेरैमोन आरो दाबो अलखदा जोंनि मोखाङाव जोंनि बर' रायजोनि गेजेराव सफैदों होनना बिथाङा बुंदों मानोना बिथाङा प्रेक्टिकेल जि जायगायाव दिनै प्रब्लेम मोनगासिनो बे जायगायाव प्रब्लेम मोननायखायनो बिथाङा बे मोनसेखौ लिरदों गोरोन्थि आरो गोरोन्थिल' जोंनि जिउ लामाया जोंनि थाखायनो दिनै जातिया धंस जासिगोन नामा जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जोंनि साननाय मिजिंफ्रा रायजोनि साननाय मिजिंफ्रा दिनै फैमाल जाजोबसिगोन नामा बिथाङा बे खोथाखौहाय बेयाव बेरखांदों बेनिखायनो जोङो बिथांखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन जे मिहिनीश्वर सार बिथाङा सासे CMल' नङा बिथाङा सासे प्राक्तन दैदेनगिरिल' नङा सासे मेथाइ लिरगिरि जोंदि सानसे देरहासारनि फिरफिलाखौ बिरहोनांगोन
समायाव रुंसारि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि डायरिया बा बिथाङा गावनि डायरियाव लिरलांनाय बे खोथाखौ आं बुंनो नागिरदों। आरो बे डायरियाव लिरलांनाय सिरियानो बोरै मेथाइनि महर मोनखो दावराव दिख्रेब सार आरो जयन्त फुंखा महिलारि बिथांनि नाजानायाव बिथाङा जेब्ला बेमार जादोंमोन बै समाव गावनि जिउखौ मोनथिनानै गाव जे थैसिगोन बेखौ मोनथिनानै डायरियाव मोनसे सिरिखौ लिरदों। जाय सिरिखौ बिथांमोना मेथाइनि महर होदों बेनो जाहैबाय आं खननो नागिरदों। बे मेथाइखौबो मानगोनां बिग्राय ब्रह्म आदाया खनदों। खोनासंनि। नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिथाङा जानो हागौ गाव थैसिगोनखौ मोनथिनानै इसोरनियाव आरज गाबदों आरो गोलाव दङ लिरनाया, नोंथांमोना मेथाइआव खोनासंबा मिथिगोन। बिथांनि लिरनायनि गेजेरजों जों मिथियो बिथाङा रायजोनि आरो खामानि मावनो थाखाय इसोरनियाव गावखौ गथायदोंमोन जे आंबो अनखांदो आं मावनांगौ खामानि दंबावो होननानै। दा बे मेथाइखौहाय बे सिरिखौहाय मेथाइनि महर होदोंमोन दावराव दिख्रेब सार आरो जयन्त महिलारि बिथांमोना। दा साफ्रोमबो दिनै मेथाइनि गेजेरजों हारिखौ अननायनि मेथाइखौ बिथांमोना लिरबोदों। दा बर' रावखौ गोजौआव फोथांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंबोदों। जोंहा दिनै बर' रावा आसामनि आयेन आफादाव हाबबाय बा लिरजाबाय। नाथाय बे लिरजानायखौ लानानैबो दिनै जोंनि आसामनि गेजेराव दुखु मोननाय आरो रागा जोंनाय दिनै जोंनि स्टुरफोरखौ जों नुनो मोनदों। आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजानाय लोगो लोगोनो सासे मिडियानि दैदेनगिरिया बहुत गाज्रि रोखोमै पस्ट होदोंमोन। बे पस्टनि एगेन्स्टआव जोंनि सासे आरो मिडियानि दैदेनगिरिया पस्ट होफिननायाव बिथाङा साननै सानथामनि उनाव दानफिनदों। बिब्दिनो जे जोंनि बर' रावा बै समनिफ्रायनो मुगैजादों आरो नै दाखालि आयेन आफादाव सोनायसिमबो जोंनि रावा दिनै मुगैजादों। अब्ला बिथांमोननि मेथाइ लिरनायनि गुमुर ओंथिया बै समाव जेरैमोन दा माबायदि जों बेखौ दिनै बिजिरनायनि सम। दिनै बिथांमोनखौ जोङो बा आंबो मालाबा मालाबा राजदेगाव थानाय हिसाबै बिथांमोनखौ जों सोंखारियो, दुखु होयो, रायो, गावनि बिफा साननानै गावनि बिदा साननानै मालाबा जों बुंनांगौ जायो। आरो बुङाब्ला रायजोआ माब्लाबा मिथिनाय नङा। नों आं रावबो बुङाब्ला मोजां ना गाज्रि, मा गोरोन्थि जादों मा मावदों रायजोआ मिथिनाय नङा। बिनि थाखाय जों माब्लाबा दुखु मोनो गावबो, नाथाय बुंनो गोसो जायो आरो बुंनांगौ जायो, रायजोनो मिथिहोनांगौ जायो। जेखियानो जा दिनै हाग्रामा महिलारियाबो सिटल' नङामोन मेथाइ लिरगिरि, इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दानि मिनिस्टारल' नङा मेथाइ लिरगिरि, मिनिस्टार बिथाङाबो दिनै CMल' नङा सासे मेथाइ लिरगिरि आरो गोबां उनावबो फैबावगोन। बिथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय। आरो आंनि बुंनायाव आंनि सोंखारिनायाव सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंब्ला, सोरनिबा गोसोआव जुदि सहायनो हायै जादोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायदों जेन निमाहा होयो। नोंथांमोननिया गोरोन्थि जायोबा जों बिसारला जानानै जोङो बिफं जानानै रायजोनि जानानै जों नोंथांमोनखौ बुंगोन जेन रायजोआ सैथोखौ जेन मिथियो। गोबांखौ बुंनो सानाखै, माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै खेमा खालामदो। गोजोन्थों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि आइ गैला आफाबो गैला जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया रायजो राजाफोरनो माखासे खोथा फोरमायदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मेनि ससा, उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि, सोरबा राजखान्थि हान्जानि CM, सोरखौबा MP होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। मा मेथाइ लिरदोंमोन बेखौ फोरमायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां इउजि ब्रह्म बिथां, मेनि सार बिथां आरो जोबनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै आङो बुंगोन जे नोंथांमोना बिथांमोन साब्रै व्यक्तिखौ सोरखौबा राजनीति दैदेनगिरि, सोरखौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, सोरखौबा MP, सोरखौबा CM होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। दा मा मेथाइ लिरदों आं दसे उनाव बुंगोन। दा गिबियावनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा, आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा? जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ लिरनायाव दावराय देख्रेब आरो फुंखा महिलारिमोनहा हेफाजाब होफादोंमोन। बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। मेथाइया माबायदि जानांगौ बेखौ हाग्रामा महिलारिया गावनो लिरदोंमोन। बे मेथाइखौ बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। गिबियावनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ लिरनायाव दावराव देख्रेब सार आरो फुंखा महिलारि सार बिथांमोना हेफाजाब होदोंमोन होनना आं मिथिगौ। आरो मेथाइया माबायदि जानांगौ निस्सय हाग्रामा महिलारिया लिरनायाव बे खोथाखौ बुंदोंमोन। दा मेथाइया ओरैबायदि, जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ हाग्रामा महिलारिया लिरनाय दै। बे मेथाइखौ मानो लिरदों, गुबै ओंथिया मा, बे मेथाइखौ मोजां खोनासंबा हमनो हागोन। दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि, दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि। बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो होननानै बुंदों। दा बे मेथाइखौ मानो लिरदों, बिनि मेथाइनि गुबै ओंथिया मा, बिथाङा मेथाइखौ खोनासंबा नोंथाङा हमनो हागोन। बर'खौ लिरदो, बर'खौ फरायदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय नोंथांमोना बर'खौ लिरदो फरायदो होननानै बुंदों। आं बेखौ ओरैबायदि साननानै लादों, बिथांमोना बै समाव जातिनि सेन्टिमेन्ट थानायखाय, जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइनि महर मोनदों होननानै आं सानो। बै समाव जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइ महर मोनदों। जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव, मुलुग बिखायाव। जों थांनानै थागोन। मानो होनोब्ला बिथांमोना बै समावनो हारिनि थाखाय नांनो ओंखारबोनाय व्यक्तिमोन, जायनि थाखाय बिथांमोना मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला जिहेतु लिरनो हाया, मोनसे गोरबो सिङाव जाखांफैयाबा मेथाइखौ जिहेतु लिरनो हाया, बिथांमोना बै समाव बे मेथाइखौहाय बर' हारिनि जानानै लिरदोंमोन। दा बेबायदि जोङो मिथियो हाग्रामा महिलारियाबो सासे
बर' मेथाइ लिरगिरिमोन दै बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बिथांमोनहा बै समावनो हारिनि नांनो ओंखारबोनाय सुबुं जायनि थाखाय बिथांमोनहा मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला लिरनो हाया मोनसे गोरबोनि सिंनिफ्राय जाखांफैयाब्ला लिरनो हाया बिथांमोनहा जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव मुलुग बिखायाव जोंनि राव जोंनि थुनलाइ हारिमु धोरोमखौ गोबानानै बै समाव बर' हारिनि जानानै लिरदोंमोन जों सिनाय जाबाय बर' होननानै मानसि महरै हाग्रामा महिलारियाबो सासे बर' मेथाइ लिरगिरिमोन जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो आरो नैथियाव मोनसे मेथाइ लिरबावदों गामिनि सासे अनजालिखौ लानानै बे मेथाइखौ रोजाबदोंमोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ आरो नैथियाव मोनसे मेथाइ बिथाङा लिरबावदों बे मेथाइखौ आं मोनसे खनना बावदों दंबावो मेथाइआ गोबां जे ओरैबायदि मोनसे मेथाइ लिरबावदों बिथाङा गामिनि सासे अनजालिखौ लानानै आरो संसार जायैनि खोथाखौ लानानै बिथाङा बे मेथाइखौ लिरदों बेनो जाहैबाय आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिलारिया लिरनानै गालांदों बिथांमोनहा बिटिसिनि बारग' सिबल' नङा बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोनहा मेथाइ लिरगिरिबो होननानै फोरमायदों बिटिसिनि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बे मेथाइखौ खनदों जोंहा मानगोनां मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म आदाया दिनै बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिला लिरनानै गालांदों आरो खनदों बिथांमोना सासे बिटिसिनि बारग' सिबल' नङा सासे बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोना मेथाइ लिरगिरिबो आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंदों आरो मोनसे मेथाइ दंबावो आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों जे ओइ ददेरे आंनिया खननाया जायाखै खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो ओइ ददेरे खोथा गैया आगै खोथा गैया खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो बे मेथाइखौबो जोंहा आदा बिग्राय ब्रह्म बिथाङा खनदों आंनि खननाया एसे मिसलेट जाबाय दा जेखिजाया आं मिन्थिल' होदों मेथाइआ बेबो हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय दा जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय मेथाइआ जोंनि गोसोआव मा लाबोनो हागौ दिनैनि तारिखाव दिनैनि समाव बर' रावखौ लानानै बेसेबां गोजौ लांनायनि खोथा बर' रावखौ लिरनायनि खोथा बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनासंबा मिथिगोन अब्ला दिनैनि दिनाव बे बर' राव फोथांना लाखिनायनि बै समनि सेन्टिमेन्टआ बै समनि गोसोआव जाखांफैनाया दा दंना गैया बेखौसो जों दिनै नायनांगोन दाबो बे बर' रावखौ फोथांना लाखिनायनि मिजिं सिमाङा मेथाइआव जेरै दोङो बेबायदि दाबो गोसो इसिङाव दंना गैया बेखौ जों मिथिनो नाजानाया जोंनि थाखाय गोनांथि जेखिजाया हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मेथाइखौ आं लिरनाय होननाय खोनादों नाथाय बे मोनथामखौ आं होबाय आंनि गोसोनि दरखं मोखाङाव नेक्स्टआव मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौबो नोंथांमोना सासे बारग' एमपि होननानैल' मिथियो जानो हागौ बा दानि केबिनेट मिनिस्टारल' होननानै नोंथांमोना मिथियो जानो हागौ बा आगोलनि आबसुनि आफादगिरि बा दैदेनगिरि होनना मिथियो नाथाय
बिथाङाबो जे मोनसे जातिखौ लानानै मोनसे मेथाइ लिरलांदों बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आं खनना होनो नागिरदों बेनो जाहैबाय बे मेथाइखौ खनदों आदा फेमास सिंगार जोंनि बर'निनो गौतम ब्रह्म बिथाङा गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि रावखौनो लानानै बिथाङाबो लिरदों बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव आइनि गोदै राव गायसन फैगोन आं आइनि मुसुखा गायसन फैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव बेनो जाबाय इउजि ब्रह्म सार बिथांनि मेथाइ दा बिथांनि मेथाइ खननायनि उद्देश्य आरो थाखोमानाय बिनि ओंथिया मा बिथाङा बुंदों बर' रावखौ लानानै बिथाङा लिरदों बर' रावा बेसेबां गोदै बिमानि रावा बिथाङा गौरां सेराव गायसनना दोननो थाखाय खाम्फा बिथाङा बुंदों दिनै बै समनि जातीयनि सेन्टिमेन्ट आरो हारिखौ लानानै जा साननाय मोन्दांथि बै समनि आरो दानि बे फारागथिया मा जानानै दङ बिथांमोननि जातीय सेन्टिमेन्ट बै समनि बर' रावखौ बेसेबांबा गोजौ लांनाय आरो दा बर' रावखौ सोर मा खालामनो नागिरदों अब्ला दिनै बर' रावखौ बेबायदि खाम्फा गायसनना दोननो लुबैनाय थांखि आरो नोजोरा बै समाव मामोन आरो दा माबायदि बेखौ गोसो सिङाव जों रावबो दिनै मिथिया बिथांमोननि साननाय नोजोरखौ नाथाय मेथाइनि गेजेरजों जोङो मिथिगौ बिथांमोना बर' रावखौ गोजौ फारसे लांनायनि थांखिजों बे मेथाइखौ लिरदों बिथाङाबो निसय गोसोआव जाखांफैदों जे बर' रावखौ लानानै आं बेबायदि मोनसे मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायहोनो थाखाय जोङो मानगोनां गौतम ब्रह्म बिथाङाबो बे मेथाइखौ खनदों आरो दा नै थामथियाव आं बेखौ बुंबावनो नागिरदों आरो मिहिनीश्वर सार बिथांखौ नोंथांमोना BKWSC नि CM ना मिथिगौ बा UBPनि प्रेसिडेन्ट बा सासे टिचार होननानैबो नोंथांमोना बेल्टी होननानैबो दैदेनगिरि होननानै नोंथांमोना मिथिनो हागौ नाथाय बिथाङाबो सासे मोजां मेथाइ लिरगिरि जाय मेथाइखौ बिथांमोना दिनै गोबां मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायदों बे मेथाइयानो जाहैबाय नै गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावगारलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बायद' लीलाबतीया बे मेथाइखौहाय खनदों गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बेसेबां मेहेर गोनां ओंथि गोनां मेथाइ बेयो बारा गोबाव जायाखै बे मेथाइया थांनाय बोसोरावसो हयथ' सुजुदों बिथाङा फोरमायगासिनो दङ मिडियानि गेजेरजों मेथाइनि गेजेरजों जोंनि अलखदा बै समाव जेरैमोन आरो दाबो अलखदा जोंनि मोखाङाव जोंनि बर' रायजोनि गेजेराव सफैदों होनना बिथाङा बुंदों मानोना बिथाङा प्रेक्टिकेल जि जायगायाव दिनै प्रब्लेम मोनगासिनो बे जायगायाव प्रब्लेम मोननायखायनो बिथाङा बे मोनसेखौ लिरदों गोरोन्थि आरो गोरोन्थिल' जोंनि जिउ लामाया जोंनि थाखायनो दिनै जातिया धंस जासिगोन नामा जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जोंनि साननाय मिजिंफ्रा रायजोनि साननाय मिजिंफ्रा दिनै फैमाल जाजोबसिगोन नामा बिथाङा बे खोथाखौहाय बेयाव बेरखांदों बेनिखायनो जोङो बिथांखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन जे मिहिनीश्वर सार बिथाङा सासे CMल' नङा बिथाङा सासे प्राक्तन दैदेनगिरिल' नङा सासे मेथाइ लिरगिरि जोंदि सानसे देरहासारनि फिरफिलाखौ बिरहोनांगोन बिरहोनांगोन
जोबनायाव रुंसारि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि डायरिया बा बिथाङा गावनि डायरियाव लिरलांनाय बे खोथाखौ आं बुंनो नागिरदों। आरो बे डायरियाव लिरलांनाय सिरियानो बोरै मेथाइनि महर मोनखो दावराव दिख्रेब सार आरो जयन्त फुंखा महिलारि बिथांनि नाजानायाव बिथाङा जेब्ला बेमार जादोंमोन बै समाव गावनि जिउखौ मोनथिनानै गाव जे थैसिगोन बेखौ मोनथिनानै डायरियाव मोनसे सिरिखौ लिरदों। जाय सिरिखौ बिथांमोना मेथाइनि महर होदों बेनो जाहैबाय आं खननो नागिरदों। बे मेथाइखौबो मानगोनां बिग्राय ब्रह्म आदाया खनदों। खोनासंनि। नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिथाङा जानो हागौ गाव थैसिगोनखौ मोनथिनानै इसोरनियाव आरज गाबदों आरो गोलाव दङ लिरनाया, नोंथांमोना मेथाइआव खोनासंबा मिथिगोन। बिथांनि लिरनायनि गेजेरजों जों मिथियो बिथाङा रायजोनि आरो खामानि मावनो थाखाय इसोरनियाव गावखौ गथायदोंमोन जे आंबो अनखांदो आं मावनांगौ खामानि दंबावो होननानै। दा बे मेथाइखौहाय बे सिरिखौहाय मेथाइनि महर होदोंमोन दावराव दिख्रेब सार आरो जयन्त महिलारि बिथांमोना। दा साफ्रोमबो दिनै मेथाइनि गेजेरजों हारिखौ अननायनि मेथाइखौ बिथांमोना लिरबोदों। दा बर' रावखौ गोजौआव फोथांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंबोदों। जोंहा दिनै बर' रावा आसामनि आयेन आफादाव हाबबाय बा लिरजाबाय। नाथाय बे लिरजानायखौ लानानैबो दिनै जोंनि आसामनि गेजेराव दुखु मोननाय आरो रागा जोंनाय दिनै जोंनि स्टरफोरखौ जों नुनो मोनदों। आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजानाय लोगो लोगोनो सासे मिडियानि दैदेनगिरिया बहुत गाज्रि रोखोमै पस्ट होदोंमोन। बे पस्टनि एगेन्स्टआव जोंनि सासे आरो मिडियानि दैदेनगिरिया पस्ट होफिननायाव बिथाङा साननै सानथामनि उनाव दानफिनदों। बिब्दिनो जे जोंनि बर' रावा बै समनिफ्रायनो मुगैजादों आरो नै दाखालि आयेन आफादाव सोनायसिमबो जोंनि रावा दिनै मुगैजादों। अब्ला बिथांमोननि मेथाइ लिरनायनि गुमुर ओंथिया बै समाव जेरैमोन दा माबायदि जों बेखौ दिनै बिजिरनायनि सम। दिनै बिथांमोनखौ जोङो बा आंबो मालाबा मालाबा राजदेगाव थानाय हिसाबै बिथांमोनखौ जों सोंखारियो, दुखु होयो, रायो, गावनि बिफा साननानै गावनि बिदा साननानै मालाबा जों बुंनांगौ जायो। आरो बुङाब्ला रायजोआ माब्लाबा मिथिनाय नङा। नों आं रावबो बुङाब्ला मोजां ना गाज्रि, मा गोरोन्थि जादों मा मावदों रायजोआ मिथिनाय नङा। बिनि थाखाय जों माब्लाबा दुखु मोनो गावबो, नाथाय बुंनो गोसो जायो आरो बुंनांगौ जायो, रायजोनो मिथिहोनांगौ जायो। जेखियानो जा दिनै हाग्रामा महिलारियाबो सिटल' नङामोन मेथाइ लिरगिरि, इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दानि मिनिस्टारल' नङा मेथाइ लिरगिरि, मिनिस्टार बिथाङाबो दिनै CMल' नङा सासे मेथाइ लिरगिरि आरो गोबां उनावबो फैबावगोन। बिथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय। आरो आंनि बुंनायाव आंनि सोंखारिनायाव सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंब्ला, सोरनिबा गोसोआव जुदि सहायनो हायै जादोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायदों जेन निमाहा होयो। नोंथांमोननिया गोरोन्थि जायोबा जों बिसारला जानानै जोङो बिफं जानानै रायजोनि जानानै जों नोंथांमोनखौ बुंगोन जेन रायजोआ सैथोखौ जेन मिथियो। गोबांखौ बुंनो सानाखै, माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै खेमा खालामदो। गोजोन्थों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि आइ गैला आफाबो गैला जिउ सानसुथिर समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया रायजो राजाफोरनो माखासे खोथा फोरमायदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मेनि ससा, उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि, सोरबा राजखान्थि हान्जानि CM, सोरखौबा MP होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। मा मेथाइ लिरदोंमोन बेखौ फोरमायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां इउजि ब्रह्म बिथां, मेनि सार बिथां आरो जोबनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै आङो बुंगोन जे नोंथांमोना बिथांमोन साब्रै व्यक्तिखौ सोरखौबा राजनीति दैदेनगिरि, सोरखौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, सोरखौबा MP, सोरखौबा CM होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। दा मा मेथाइ लिरदों आं दसे उनाव बुंगोन। दा गिबियावनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा, आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा? जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ लिरनायाव दावराय देख्रेब आरो फुंखा महिलारिमोनहा हेफाजाब होफादोंमोन। बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। मेथाइया माबायदि जानांगौ बेखौ हाग्रामा महिलारिया गावनो लिरदोंमोन। बे मेथाइखौ बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। गिबियावनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ लिरनायाव दावराव देख्रेब सार आरो फुंखा महिलारि सार बिथांमोना हेफाजाब होदोंमोन होनना आं मिथिगौ। आरो मेथाइया माबायदि जानांगौ निस्सय हाग्रामा महिलारिया लिरनायाव बे मेथाइखौ बुंदोंमोन। दा मेथाइया ओरैबायदि, जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ हाग्रामा महिलारिया लिरनाय दै। बे मेथाइखौ मानो लिरदों, गुबै ओंथिया मा, बे मेथाइखौ मोजां खोनासंबा हमनो हागोन। दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि, दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि। बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो होननानै बुंदों। दा बे मेथाइखौ मानो लिरदों, बिनि मेथाइनि गुबै ओंथिया मा, बिथाङा मेथाइखौ खोनासंबा नोंथाङा हमनो हागोन। बर'खौ लिरदो, बर'खौ फरायदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय नोंथांमोना बर'खौ लिरदो फरायदो होननानै बुंदों। आं बेखौ ओरैबायदि साननानै लादों, बिथांमोना बै समाव जातिनि सेन्टिमेन्ट थानायखाय, जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइनि महर मोनदों होननानै आं सानो। बै समाव जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइ महर मोनदों। जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव, मुलुग बिखायाव। जों थांनानै थागोन। मानो होनोब्ला बिथांमोना बै समावनो हारिनि थाखाय नांनो ओंखारबोनाय व्यक्तिमोन, जायनि थाखाय बिथांमोना मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला जिहेतु लिरनो हाया, मोनसे गोरबो सिङाव जाखांफैयाबा मेथाइखौ जिहेतु लिरनो हाया, बिथांमोना बै समाव बे मेथाइखौहाय बर' हारिनि जानानै लिरदोंमोन। दा बेबायदि जोङो मिथियो हाग्रामा महिलारियाबो सासे
बर' मेथाइ लिरगिरिमोन दै बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बिथांमोनहा बै समावनो हारिनि नांनो ओंखारबोनाय सुबुं जायनि थाखाय बिथांमोनहा मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला लिरनो हाया मोनसे गोरबोनि सिंनिफ्राय जाखांफैयाब्ला लिरनो हाया बिथांमोनहा जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव मुलुग बिखायाव जोंनि राव जोंनि थुनलाइ हारिमु धोरोमखौ गोबानानै बै समाव बर' हारिनि जानानै लिरदोंमोन जों सिनाय जाबाय बर' होननानै मानसि महरै हाग्रामा महिलारियाबो सासे बर' मेथाइ लिरगिरिमोन जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो आरो नैथियाव मोनसे मेथाइ लिरबावदों गामिनि सासे अनजालिखौ लानानै बे मेथाइखौ रोजाबदोंमोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ आरो नैथियाव मोनसे मेथाइ बिथाङा लिरबावदों बे मेथाइखौ आं मोनसे खनना बावदों दंबावो मेथाइआ गोबां जे ओरैबायदि मोनसे मेथाइ लिरबावदों बिथाङा गामिनि सासे अनजालिखौ लानानै आरो संसार जायैनि खोथाखौ लानानै बिथाङा बे मेथाइखौ लिरदों बेनो जाहैबाय आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिलारिया लिरनानै गालांदों बिथांमोनहा बिटिसिनि बारग' सिबल' नङा बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोनहा मेथाइ लिरगिरिबो होननानै फोरमायदों बिटिसिनि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बे मेथाइखौ खनदों जोंहा मानगोनां मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म आदाया दिनै बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिला लिरनानै गालांदों आरो खनदों बिथांमोना सासे बिटिसिनि बारग' सिबल' नङा सासे बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोना मेथाइ लिरगिरिबो आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंदों आरो मोनसे मेथाइ दंबावो आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों जे ओइ ददेरे आंनिया खननाया जायाखै खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो ओइ ददेरे खोथा गैया आगै खोथा गैया खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो बे मेथाइखौबो जोंहा आदा बिग्राय ब्रह्म बिथाङा खनदों आंनि खननाया एसे मिसलेट जाबाय दा जेखिजाया आं मिन्थिल' होदों मेथाइआ बेबो हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय दा जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय मेथाइआ जोंनि गोसोआव मा लाबोनो हागौ दिनैनि तारिखाव दिनैनि समाव बर' रावखौ लानानै बेसेबां गोजौलांनायनि खोथा बर' रावखौ लिरनायनि खोथा बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनासंबा मिथिगोन अब्ला दिनैनि दिनाव बे बर' राव फोथांना लाखिनायनि बै समनि सेन्टिमेन्टआ बै समनि गोसोआव जाखांफैनाया दा दंना गैया बेखौसो जों दिनै नायनांगोन दाबो बे बर' रावखौ फोथांना लाखिनायनि मिजिं सिमाङा मेथाइआव जेरै दोङो बेबायदि दाबो गोसो इसिङाव दंना गैया बेखौ जों मिथिनो नाजानाया जोंनि थाखाय गोनांथि जेखिजाया हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मेथाइखौ आं लिरनाय होननाय खोनादों नाथाय बे मोनथामखौल' आं होबाय आंनि गोसोनि दरखं मोखाङाव नेक्स्टआव मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौबो नोंथांमोना सासे बारग' एमपि होननानैल' मिथियो जानो हागौ बा दानि केबिनेट मिनिस्टारल' होननानै नोंथांमोना मिथियो जानो हागौ बा आगोलनि आबसुनि आफादगिरि बा दैदेनगिरि होनना मिथियो नाथाय
बिथाङाबो जे मोनसे जातिखौ लानानै मोनसे मेथाइ लिरलांदों बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आं खनना होनो नागिरदों बेनो जाहैबाय बे मेथाइखौ खनदों आदा फेमास सिंगार जोंनि बर'निनो गौतम ब्रह्म बिथाङा गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि रावखौनो लानानै बिथाङाबो लिरदों बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव आइनि गोदै राव गायसन फैगोन आं आइनि मुसुखा गायसन फैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव बेनो जाबाय इउजि ब्रह्म सार बिथांनि मेथाइ दा बिथांनि मेथाइ खननायनि उद्देश्य आरो थाखोमानाय बिनि ओंथिया मा बिथाङा बुंदों बर' रावखौ लानानै बिथाङा लिरदों बर' रावा बेसेबां गोदै बिमानि रावा बिथाङा गौरां सेराव गायसनना दोननो थाखाय खाम्फा बिथाङा बुंदों दिनै बै समनि जातीयनि सेन्टिमेन्ट आरो हारिखौ लानानै जा साननाय मोन्दांथि बै समनि आरो दानि बे फारागथिया मा जानानै दङ बिथांमोननि जातीय सेन्टिमेन्ट बै समनि बर' रावखौ बेसेबांबा गोजौ लांनाय आरो दा बर' रावखौ सोर मा खालामनो नागिरदों अब्ला दिनै बर' रावखौ बेबायदि खाम्फा गायसनना दोननो लुबैनाय थांखि आरो नोजोरा बै समाव मामोन आरो दा माबायदि बेखौ गोसो सिङाव जों रावबो दिनै मिथिया बिथांमोननि साननाय नोजोरखौ नाथाय मेथाइनि गेजेरजों जोङो मिथिगौ बिथांमोना बर' रावखौ गोजौ फारसे लांनायनि थांखिजों बे मेथाइखौ लिरदों बिथाङाबो निसय गोसोआव जाखांफैदों जे बर' रावखौ लानानै आं बेबायदि मोनसे मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायहोनो थाखाय जोङो मानगोनां गौतम ब्रह्म बिथाङाबो बे मेथाइखौ खनदों आरो दा नै थामथियाव आं बेखौ बुंबावनो नागिरदों आरो मिहिनीश्वर सार बिथांखौ नोंथांमोना BKWSC नि CM ना मिथिगौ बा UBPनि प्रेसिडेन्ट बा सासे टिचार होननानैबो नोंथांमोना बेल्टी होननानैबो दैदेनगिरि होननानै नोंथांमोना मिथिनो हागौ नाथाय बिथाङाबो सासे मोजां मेथाइ लिरगिरि जाय मेथाइखौ बिथांमोना दिनै गोबां मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायदों बे मेथाइयानो जाहैबाय नै गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावगारलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बायद' लीलाबतीया बे मेथाइखौहाय खनदों गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बेसेबां मेहेर गोनां ओंथि गोनां मेथाइ बेयो बारा गोबाव जायाखै बे मेथाइया थांनाय बोसोरावसो हयथ' सुजुदों बिथाङा फोरमायगासिनो दङ मिडियानि गेजेरजों मेथाइनि गेजेरजों जोंनि अलखदा बै समाव जेरैमोन आरो दाबो अलखदा जोंनि मोखाङाव जोंनि बर' रायजोनि गेजेराव सफैदों होनना बिथाङा बुंदों मानोना बिथाङा प्रेक्टिकेल जि जायगायाव दिनै प्रब्लेम मोनगासिनो बे जायगायाव प्रब्लेम मोननायखायनो बिथाङा बे मोनसेखौ लिरदों गोरोन्थि आरो गोरोन्थिल' जोंनि जिउ लामाया जोंनि थाखायनो दिनै जातिया धंस जासिगोन नामा जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जोंनि साननाय मिजिंफ्रा रायजोनि साननाय मिजिंफ्रा दिनै फैमाल जाजोबसिगोन नामा बिथाङा बे खोथाखौहाय बेयाव बेरखांदों बेनिखायनो जोङो बिथांखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन जे मिहिनीश्वर सार बिथाङा सासे CMल' नङा बिथाङा सासे प्राक्तन दैदेनगिरिल' नङा सासे मेथाइ लिरगिरि जोंदि सानसे देरहासारनि फिरफिलाखौ बिरहोनांगोन बिरहोनांगोन
जोबनायाव रुंसारि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि डायरिया बा बिथाङा गावनि डायरियाव लिरलांनाय बे खोथाखौ आं बुंनो नागिरदों। आरो बे डायरियाव लिरलांनाय सिरियानो बोरै मेथाइनि महर मोनखो दावराव दिख्रेब सार आरो जयन्त फुंखा महिलारि बिथांनि नाजानायाव बिथाङा जेब्ला बेमार जादोंमोन बै समाव गावनि जिउखौ मोनथिनानै गाव जे थैसिगोन बेखौ मोनथिनानै डायरियाव मोनसे सिरिखौ लिरदों। जाय सिरिखौ बिथांमोना मेथाइनि महर होदों बेनो जाहैबाय आं खननो नागिरदों। बे मेथाइखौबो मानगोनां बिग्राय ब्रह्म आदाया खनदों। खोनासंनि। नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिथाङा जानो हागौ गाव थैसिगोनखौ मोनथिनानै इसोरनियाव आरज गाबदों आरो गोलाव दङ लिरनाया, नोंथांमोना मेथाइआव खोनासंबा मिथिगोन। बिथांनि लिरनायनि गेजेरजों जों मिथियो बिथाङा रायजोनि आरो खामानि मावनो थाखाय इसोरनियाव गावखौ गथायदोंमोन जे आंबो अनखांदो आं मावनांगौ खामानि दंबावो होननानै। दा बे मेथाइखौहाय बे सिरिखौहाय मेथाइनि महर होदोंमोन दावराव दिख्रेब सार आरो जयन्त महिलारि बिथांमोना। दा साफ्रोमबो दिनै मेथाइनि गेजेरजों हारिखौ अननायनि मेथाइखौ बिथांमोना लिरबोदों। दा बर' रावखौ गोजौआव फोथांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंबोदों। जोंहा दिनै बर' रावा आसामनि आयेन आफादाव हाबबाय बा लिरजाबाय। नाथाय बे लिरजानायखौ लानानैबो दिनै जोंनि आसामनि गेजेराव दुखु मोननाय आरो रागा जोंनाय दिनै जोंनि स्टरफोरखौ जों नुनो मोनदों। आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजानाय लोगो लोगोनो सासे मिडियानि दैदेनगिरिया बहुत गाज्रि रोखोमै पस्ट होदोंमोन। बे पस्टनि एगेन्स्टआव जोंनि सासे आरो मिडियानि दैदेनगिरिया पस्ट होफिननायाव बिथाङा साननै सानथामनि उनाव दानफिनदों। बिब्दिनो जे जोंनि बर' रावा बै समनिफ्रायनो मुगैजादों आरो नै दाखालि आयेन आफादाव सोनायसिमबो जोंनि रावा दिनै मुगैजादों। अब्ला बिथांमोननि मेथाइ लिरनायनि गुमुर ओंथिया बै समाव जेरैमोन दा माबायदि जों बेखौ दिनै बिजिरनायनि सम। दिनै बिथांमोनखौ जोङो बा आंबो मालाबा मालाबा राजदेगाव थानाय हिसाबै बिथांमोनखौ जों सोंखारियो, दुखु होयो, रायो, गावनि बिफा साननानै गावनि बिदा साननानै मालाबा जों बुंनांगौ जायो। आरो बुङाब्ला रायजोआ माब्लाबा मिथिनाय नङा। नों आं रावबो बुङाब्ला मोजां ना गाज्रि, मा गोरोन्थि जादों मा मावदों रायजोआ मिथिनाय नङा। बिनि थाखाय जों माब्लाबा दुखु मोनो गावबो, नाथाय बुंनो गोसो जायो आरो बुंनांगौ जायो, रायजोनो मिथिहोनांगौ जायो। जेखियानो जा दिनै हाग्रामा महिलारियाबो सिटल' नङामोन मेथाइ लिरगिरि, इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दानि मिनिस्टारल' नङा मेथाइ लिरगिरि, मिनिस्टार बिथाङाबो दिनै CMल' नङा सासे मेथाइ लिरगिरि आरो गोबां उनावबो फैबावगोन। बिथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय। आरो आंनि बुंनायाव आंनि सोंखारिनायाव सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंब्ला, सोरनिबा गोसोआव जुदि सहायनो हायै जादोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायदों जेन निमाहा होयो। नोंथांमोननिया गोरोन्थि जायोबा जों बिसारला जानानै जोङो बिफं जानानै रायजोनि जानानै जों नोंथांमोनखौ बुंगोन जेन रायजोआ सैथोखौ जेन मिथियो। गोबांखौ बुंनो सानाखै, माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै खेमा खालामदो। गोजोन्थों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।
दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि आइ गैला आफाबो गैला जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया। बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया रायजो राजाफोरनो माखासे खोथा फोरमायदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मेनि ससा, उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि, सोरबा राजखान्थि हान्जानि CM, सोरखौबा MP होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। मा मेथाइ लिरदोंमोन बेखौ फोरमायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। मानगोनां हाग्रा महिलारि बिथां इउजि ब्रह्म बिथां, मेनि सार बिथां आरो जोबनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै आङो बुंगोन जे नोंथांमोना बिथांमोन साब्रै व्यक्तिखौ सोरखौबा राजनीति दैदेनगिरि, सोरखौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, सोरखौबा MP, सोरखौबा CM होननानैल' मिथियो। नाथाय बिथांमोना मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन। दा मा मेथाइ लिरदों आं दसे उनाव बुंगोन। दा गिबियावनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा, आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन, बिथांनि मेथाइ लिरनाया मा? जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ लिरनायाव दावराय देख्रेब आरो फुंखा महिलारिमोनहा हेफाजाब होफादोंमोन। बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। मेथाइया माबायदि जानांगौ बेखौ हाग्रामा महिलारिया गावनो लिरदोंमोन। बे मेथाइखौ बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। गिबियावनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ लिरनायाव दावराव देख्रेब सार आरो फुंखा महिलारि सार बिथांमोना हेफाजाब होदोंमोन होनना आं मिथिगौ। आरो मेथाइया माबायदि जानांगौ निस्सय हाग्रामा महिलारिया लिरनायाव बे मेथाइखौ बुंदोंमोन। दा मेथाइया ओरैबायदि, जों बयबो बुङो गावखौ बर', खुगायावल' बर' बुंनानै लायो। बे मेथाइखौ हाग्रामा महिलारिया लिरनाय दै। बे मेथाइखौ मानो लिरदों, गुबै ओंथिया मा, बे मेथाइखौ मोजां खोनासंबा हमनो हागोन। दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि, दे फराय बर'खौ, दे लिर दे बर'नि। बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर' रावखौ फोथांनो, बर' रावखौ फोजौनो, बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय बर'खौ लिरदो, बर'खौ फरायहोदो होननानै बुंदों। दा बे मेथाइखौ मानो लिरदों, बिनि मेथाइनि गुबै ओंथिया मा, बिथाङा मेथाइखौ खोनासंबा नोंथाङा हमनो हागोन। बर'खौ लिरदो, बर'खौ फरायदो, बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय नोंथांमोना बर'खौ लिरदो फरायदो होननानै बुंदों। आं बेखौ ओरैबायदि साननानै लादों, बिथांमोना बै समाव जातिनि सेन्टिमेन्ट थानायखाय, जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइनि महर मोनदों होननानै आं सानो। बै समाव जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइ महर मोनदों। जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव, मुलुग बिखायाव। जों थांनानै थागोन। मानो होनोब्ला बिथांमोना बै समावनो हारिनि थाखाय नांनो ओंखारबोनाय व्यक्तिमोन, जायनि थाखाय बिथांमोना मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला जिहेतु लिरनो हाया, मोनसे गोरबो सिङाव जाखांफैयाबा मेथाइखौ जिहेतु लिरनो हाया, बिथांमोना बै समाव बे मेथाइखौहाय बर' हारिनि जानानै लिरदोंमोन। दा बेबायदि जोङो मिथियो हाग्रामा महिलारियाबो सासे
बर' मेथाइ लिरगिरिमोन दै बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बिथांमोनहा बै समावनो हारिनि नांनो ओंखारबोनाय सुबुं जायनि थाखाय बिथांमोनहा मेथाइखौ गोरबोनिफ्राय फैयाब्ला लिरनो हाया मोनसे गोरबोनि सिंनिफ्राय जाखांफैयाब्ला लिरनो हाया बिथांमोनहा जों थांनानै थागोन बुहुम बिखायाव मुलुग बिखायाव जोंनि राव जोंनि थुनलाइ हारिमु धोरोमखौ गोबानानै बै समाव बर' हारिनि जानानै लिरदोंमोन जों सिनाय जाबाय बर' होननानै मानसि महरै हाग्रामा महिलारियाबो सासे बर' मेथाइ लिरगिरिमोन जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो आरो नैथियाव मोनसे मेथाइ लिरबावदों गामिनि सासे अनजालिखौ लानानै बे मेथाइखौ रोजाबदोंमोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ आरो नैथियाव मोनसे मेथाइ बिथाङा लिरबावदों बे मेथाइखौ आं मोनसे खनना बावदों दंबावो मेथाइआ गोबां जे ओरैबायदि मोनसे मेथाइ लिरबावदों बिथाङा गामिनि सासे अनजालिखौ लानानै आरो संसार जायैनि खोथाखौ लानानै बिथाङा बे मेथाइखौ लिरदों बेनो जाहैबाय आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव आइ गैला आफाबो गैला जानोसै आं रुजु रुमु रायजो आंनि देरायाव आंगोनि गामियाव आंनि देरायाव आंगोनि गामियाव बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिलारिया लिरनानै गालांदों बिथांमोनहा बिटिसिनि बारग' सिबल' नङा बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोनहा मेथाइ लिरगिरिबो होननानै फोरमायदों बिटिसिनि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बे मेथाइखौ खनदों जोंहा मानगोनां मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म आदाया दिनै बे मेथाइखौबोदि हाग्रामा महिला लिरनानै गालांदों आरो खनदों बिथांमोना सासे बिटिसिनि बारग' सिबल' नङा सासे बिएलटिनि दैदेनगिरिल' नङा बिथांमोना मेथाइ लिरगिरिबो आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंदों आरो मोनसे मेथाइ दंबावो आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों जे ओइ ददेरे आंनिया खननाया जायाखै खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो ओइ ददेरे खोथा गैया आगै खोथा गैया खोथा गैया आगै खोथा गैया रायजो जानायाव रावजोंबो रायजो जानायाव रावजोंबो बे मेथाइखौबो जोंहा आदा बिग्राय ब्रह्म बिथाङा खनदों आंनि खननाया एसे मिसलेट जाबाय दा जेखिजाया आं मिन्थिल' होदों मेथाइआ बेबो हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय दा जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा लिरनाय मेथाइआ जोंनि गोसोआव मा लाबोनो हागौ दिनैनि तारिखाव दिनैनि समाव बर' रावखौ लानानै बेसेबां गोजौलांनायनि खोथा बर' रावखौ लिरनायनि खोथा बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनासंबा मिथिगोन अब्ला दिनैनि दिनाव बे बर' राव फोथांना लाखिनायनि बै समनि सेन्टिमेन्टआ बै समनि गोसोआव जाखांफैनाया दा दंना गैया बेखौसो जों दिनै नायनांगोन दाबो बे बर' रावखौ फोथांना लाखिनायनि मिजिं सिमाङा मेथाइआव जेरै दोङो बेबायदि दाबो गोसो इसिङाव दंना गैया बेखौ जों मिथिनो नाजानाया जोंनि थाखाय गोनांथि जेखिजाया हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मेथाइखौ आं लिरनाय होननाय खोनादों नाथाय बे मोनथामखौल' आं होबाय आंनि गोसोनि दरखं मोखाङाव नेक्स्टआव मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौबो नोंथांमोना सासे बारग' एमपि होननानैल' मिथियो जानो हागौ बा दानि केबिनेट मिनिस्टारल' होननानै नोंथांमोना मिथियो जानो हागौ बा आगोलनि आबसुनि आफादगिरि बा दैदेनगिरि होनना मिथियो नाथाय
बिथाङाबो जे मोनसे जातिखौ लानानै मोनसे मेथाइ लिरलांदों बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आं खनना होनो नागिरदों बेनो जाहैबाय बे मेथाइखौ खनदों आदा फेमास सिंगार जोंनि बर'निनो गौतम ब्रह्म बिथाङा गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि रावखौनो लानानै बिथाङाबो लिरदों बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव आइनि गोदै राव गायसन फैगोन आं आइनि मुसुखा गायसन फैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव बेनो जाबाय इउजि ब्रह्म सार बिथांनि मेथाइ दा बिथांनि मेथाइ खननायनि उद्देश्य आरो थाखोमानाय बिनि ओंथिया मा बिथाङा बुंदों बर' रावखौ लानानै बिथाङा लिरदों बर' रावा बेसेबां गोदै बिमानि रावा बिथाङा गौरां सेराव गायसनना दोननो थाखाय खाम्फा बिथाङा बुंदों दिनै बै समनि जातीयनि सेन्टिमेन्ट आरो हारिखौ लानानै जा साननाय मोन्दांथि बै समनि आरो दानि बे फारागथिया मा जानानै दङ बिथांमोननि जातीय सेन्टिमेन्ट बै समनि बर' रावखौ बेसेबांबा गोजौ लांनाय आरो दा बर' रावखौ सोर मा खालामनो नागिरदों अब्ला दिनै बर' रावखौ बेबायदि खाम्फा गायसनना दोननो लुबैनाय थांखि आरो नोजोरा बै समाव मामोन आरो दा माबायदि बेखौ गोसो सिङाव जों रावबो दिनै मिथिया बिथांमोननि साननाय नोजोरखौ नाथाय मेथाइनि गेजेरजों जोङो मिथिगौ बिथांमोना बर' रावखौ गोजौ फारसे लांनायनि थांखिजों बे मेथाइखौ लिरदों बिथाङाबो निसय गोसोआव जाखांफैदों जे बर' रावखौ लानानै आं बेबायदि मोनसे मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायहोनो थाखाय जोङो मानगोनां गौतम ब्रह्म बिथाङाबो बे मेथाइखौ खनदों आरो दा नै थामथियाव आं बेखौ बुंबावनो नागिरदों आरो मिहिनीश्वर सार बिथांखौ नोंथांमोना BKWSC नि CM ना मिथिगौ बा UBPनि प्रेसिडेन्ट बा सासे टिचार होननानैबो नोंथांमोना बेल्टी होननानैबो दैदेनगिरि होननानै नोंथांमोना मिथिनो हागौ नाथाय बिथाङाबो सासे मोजां मेथाइ लिरगिरि जाय मेथाइखौ बिथांमोना दिनै गोबां मेथाइ लिरनायजों रायजोनो फोरमायदों बे मेथाइयानो जाहैबाय नै गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावगारलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बायद' लीलाबतीया बे मेथाइखौहाय खनदों गोसोखांफिनदो नोंसोर लानाय जोंनि बै सदबांसाखौ दा बावलां नोंसोर मुंख्लंफोरनि आगोमा जिउ बावनायखौ बेसेबां मेहेर गोनां ओंथि गोनां मेथाइ बेयो बारा गोबाव जायाखै बे मेथाइया थांनाय बोसोरावसो हयथ' सुजुदों बिथाङा फोरमायगासिनो दङ मिडियानि गेजेरजों मेथाइनि गेजेरजों जोंनि अलखदा बै समाव जेरैमोन आरो दाबो अलखदा जोंनि मोखाङाव जोंनि बर' रायजोनि गेजेराव सफैदों होनना बिथाङा बुंदों मानोना बिथाङा प्रेक्टिकेल जि जायगायाव दिनै प्रब्लेम मोनगासिनो बे जायगायाव प्रब्लेम मोननायखायनो बिथाङा बे मोनसेखौ लिरदों गोरोन्थि आरो गोरोन्थिल' जोंनि जिउ लामाया जोंनि थाखायनो दिनै जातिया धंस जासिगोन नामा जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जोंनि साननाय मिजिंफ्रा रायजोनि साननाय मिजिंफ्रा दिनै फैमाल जाजोबसिगोन नामा बिथाङा बे खोथाखौहाय बेयाव बेरखांदों बेनिखायनो जोङो बिथांखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन जे मिहिनीश्वर सार बिथाङा सासे CMल' नङा बिथाङा सासे प्राक्तन दैदेनगिरिल' नङा सासे मेथाइ लिरगिरि जोंदि सानसे देरहासारनि फिरफिलाखौ बिरहोनांगोन बिरहोनांगोन
जोबनायाव रुंसारि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि डायरिया बा बिथाङा गावनि डायरियाव लिरलांनाय बे खोथाखौ आं बुंनो नागिरदों आरो बे डायरियाव लिरलांनाय सिरियानो बोरै मेथाइनि महर मोनखो दावराव दिख्रेब सार आरो जयन्त फुंखा महिलारि बिथांनि नाजानायाव बिथाङा जेब्ला बेमार जादोंमोन बै समाव गावनि जिउखौ मोनथिनानै गाव जे थैसिगोन बेखौ मोनथिनानै डायरियाव मोनसे सिरिखौ लिरदों जाय सिरिखौ बिथांमोना मेथाइनि महर होदों बेनो जाहैबाय आं खननो नागिरदों बे मेथाइखौबो मानगोनां बिग्राय ब्रह्म आदाया खनदों खोनासंनि नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथि समाव अबथिरा आं दानो थैनो लुबैया नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथिर समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया बिथाङा जानो हागौ गाव थैसिगोनखौ मोनथिनानै इसोरनियाव आरज गाबदों आरो गोलाव दङ लिरनाया नोंथांमोना मेथाइआव खोनासंबा मिथिगोन बिथांनि लिरनायनि गेजेरजों जों मिथियो बिथाङा रायजोनि आरो खामानि मावनो थाखाय इसोरनियाव गावखौ गथायदोंमोन जे आंबो अनखांदों आं मावनांगौ खामानि दंबावो होननानै दा बे मेथाइखौहाय बे सिरिखौहाय मेथाइनि महर होदोंमोन दावराव दिख्रेब सार आरो जयन्त महिलारि बिथांमोना दा साफ्रोमबो दिनै मेथाइनि गेजेरजों हारिखौ अननायनि मेथाइखौ बिथांमोना लिरबोदों दा बर' रावखौ गोजौआव फोथांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंबोदों जोंहा दिनै बर' रावा आसामनि आयेन आफादाव हाबबाय बा लिरजाबाय नाथाय बे लिरजानायखौ लानानैबो दिनै जोंनि आसामनि गेजेराव दुखु मोननाय आरो रागा जोंनाय दिनै जोंनि स्टरफोरखौ जों नुनो मोनदों आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजानाय लोगो लोगोनो सासे मिडियानि दैदेनगिरिया बहुत गाज्रि रोखोमै पस्ट होदोंमोन बे पस्टनि एगेन्स्टआव जोंनि सासे आरो मिडियानि दैदेनगिरिया पस्ट होफिननायाव बिथाङा साननै सानथामनि उनाव दामफिनदों बिब्दिनो जे जोंनि बर' रावा बै समनिफ्रायनो मुगैजादों आरो नै दाखालि आयेन आफादाव सोनायसिमबो जोंनि रावा दिनै मुगैजादों अब्ला बिथांमोननि मेथाइ लिरनायनि गुमुर ओंथिया बै समाव जेरैमोन दा माबायदि जों बेखौ दिनै बिजिरनायनि सम दिनै बिथांमोनखौ जोङो बा आंबो मालाबा मालाबा राजदेगाव थानाय हिसाबै बिथांमोनखौ जों सोंखारियो दुखु होयो रायो गावनि बिफा साननानै गावनि बिदा साननानै मालाबा जों बुंनांगौ जायो आरो बुङाब्ला रायजोआ माब्लाबा मिथिनाय नङा नों आं रावबो बुङाब्ला मोजां ना गाज्रि मा गोरोन्थि जादों मा मावदों रायजोआ मिथिनाय नङा बिनि थाखाय जों माब्लाबा दुखु मोनो गावबो नाथाय बुंनो गोसो जायो आरो बुंनांगौ जायो रायजोनो मिथिहोनांगौ जायो जेखियानो जा दिनै हाग्रामा महिलारियाबो सिटल' नङामोन मेथाइ लिरगिरि इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दानि मिनिस्टारल' नङा मेथाइ लिरगिरि मिनिस्टार बिथाङाबो दिनै CMल' नङा सासे मेथाइ लिरगिरि आरो गोबां उनावबो फैबावगोन बिथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय आरो आंनि बुंनायाव आंनि सोंखारिनायाव सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंब्ला सोरनिबा गोसोआव जुदि सहायनो हायै जादोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायदों जेन निमाहा होयो नोंथांमोननिया गोरोन्थि जायोबा जों बिसारला जानानै जोङो बिफं जानानै रायजोनि जानानै जों नोंथांमोनखौ बुंगोन जेन रायजोआ सैथोखौ जेन मिथियो गोबांखौ बुंनो सानाखै माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै खेमा खालामदो गोजोन्थों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस